गामि आरो नामखौ फोरमायना होदो। आंनि नामा जहलाल ब्रह्म, गामिया मालदांपारा। दिनै मानगोनां। नोंथाङा सिगाङाव बबे दोलोआव दंमोन? आङो बिपिएफआव दंमोन। औ। बे खामानि मावलागासिनो दं। बिपिएफखौ नागारनानै, एथ' मजबुत दल नागारनानै दिनै कंग्रेस दलाव मानि थाखाय जगदान जानांगौ जादों? दा नोंथाङा बेनि सायाव मा बुंगोन? दा जोङो माखासे खोथा दं, बुंस'जोबनो हाया। जोङो माने एमपिएलनाव थांबाबो जोङो दस्राफोरनाव खेवजाया। दा बे जों माखासे खोथाखौ दुखु मोनना दं आरो दा बिनि थाखायनो जोंहा जोंनिनो दतमा समस्थिनि दिनै कंग्रेस दोलोआव देग्लाय जोंहा सारानो बिरखां सार बर'आनो दिनै माबा होदों। दिनै जोंनाव फैनानै, आंनि न'खरावनो फैनानै जोंखौ बुजायफैदों। जोंबो मोजां मोनदों सारनिसिम। दा जाहाथे जोङो नैबे कंग्रेस दोलोआवनो जोङो दा आखाइनि सावगारियावनो जोङो भटखौ थुगोन, बे खोथाखौनो बुंबाय आङो। नोंथां। आंनि गामियावथ' जोंनि फ्रायनो जोंनि गामिना फैजोबदों आरो मथा मथि जोंनि गामियाव सासेबो थालांखायासै। अलरेडि सेंग्रा सिख्ला गासिबो मोनजोबखाबाय आरो भटार गैयै गैला, जाहाथे उन्दै उन्दैफ्रासो दंसै आरो दा जों गासिबो सेंग्राफ्रा भटार मोनजोब्बाय, बेनो आरो। दा जोंखौ एसेबो नाया, लामा सामाबो हरा जोंनो। जों थांबाबो जोङो रायज्लायजाया, जोङो माबा जायो, जों दरजाखौबो खेवजाया। दा बेनि थाखाय दुखु मोननानै जों थादों आरो दा अलरेडि आंखौ लिंहरबाय थायो ओंखारनो, मिथिं दावथिङाव मानो ओंखारा बिदि होनो। बेवहाय आङो बुंदों, बे सोरबा चियारमेन सोरबा माबाफोर, आं बुंदों जों थाखा गैया, फैसा गैया, जोंहा हाजिरा मावनानै जाग्रा, जोंथ' नोंसोरो ओंखारबाय थानो हाया। नोंसोर जा मोनो नोंसोरनो लाजोबो, जोंनोथ' नोंसोर होआ। बे खोथाखौ आं बुंनानै आं दा गारि सालायबाय थायो आरो बिसोरनि बुंनाय मानायखौ आं खोनासङा। आङो मावनांगौ टाइमाव आं खामानि मावो, गारि मथरबो सालायो। आं खिन्थु आं दासिमबो ओंखाराखै आरो इलेकसननि थाखाय। दा बेनो।